दार मासथिनि हाबा जानानैबो सिबलायनांगौ नालाय आङो न'आव आलासियानो थांनायनि एथ' गोबाव जायो नालाय थौ खम सिख्ला मोनलायथारदों बे साला हाबा जायै समावबा हले जानायनि लोंनायनि खिनायनि हासुनायनि एनि टाइम अनलाइन थाबाय थानांगौमोन दाना हले मा जादों मा मादों एख' खबरखौनो लाहरा र' साला दुगानो सासे स्लाबावगोन आङो मिथियाखै बे आंखौ है साला दा लोला मोनाव थांनानै होख्लायनांसिगोनलै थै नैलै बाबा मासे लेजि नोङो बोरायदायाथ' आंहाबो लासैसो मावनांगोन सेंग्रा बैसोथ' जसा बांद्राय हे हनै राजा फिसाया गाबबाय बुरखायथां फिसा बुरखायथां थांथां है आइयालाय बहाथो थांदों गैया नोमाया बेंगालरनि फैसा थांदों थै बिफा जानानै बुरखायहैनो हाया नामा ए फिसा हामा बिफाजों उल्था बुंफानो ए नै गोसा गाबथारबाय फंबायखौ नङा नामा नोङो थांथां बुरखायथां थै साला दारमासिनि गोदाव सोरावलै साला दारि रज'हांनायावनो हाबा जाफ्लांना लानानै बिफाना फिसाला सिनायलायलांलालै साला आंबो मानिसैरा जोंनि मोजां मोनलायनायाव आफायानो सुजाना गसंथेरदोंमोन आंनो अख्रा जाना लाबाय आरो ओइ आफा होद आफालै आफा हा मा जालायखोरा नुवाखै खामानि मावनायखौ मा जादों माने माथो नोंखौ खामानि मावनो बानायनाय नुथारदों हाबाय लोंना फैनाय रानलाय हाबाबा बायाबाबो आंनो मावनानै जाहोगासिनो खोमाथो नोंखौलाय ओइ आफा माबा नोंखौ अनखां मोनना सोंदों आं माबा बिहामजोखौनो लाबोनोसै नामा आफा सोर बिहामजो लाबोखोनोरा मा बिहामजो लाबोलाबायखोनोरा सोर लाबोखोनो ओइ आफायालाय बोरायनायखाय मोजां खोनाला नामाब्रा खोमायालाय आं मा होनदों बिहामजो लाबोनोसै होनदां बिहामजो माने आं हिन्जाव लाबोनोसै मा हिन्जाव लाबोनाय दानि हिन्जाव लाबोनानैलाय मा खालामना जानाय रानलाय बैसोआनो जेब जाखै दासो दारि रज'हांनाय ओइ फालावराय नोंहासो ओंखाम संनो मोजां दा आं मिथिला खिन्थु गाबोन न'आव दावराव खालामना लागोन हा मोनखानाय रानो बे हिन्जाव लासैलायजों बाइकखौनो गंसे बायना होनाय रा नोंनो हो बाय दाना बा कनफिउस जाबायना आं हिन्जावसो लानाया हामगोन ना बाइकसो लानाया हामगोन होद बे फाग्ला बोरायजों जानायालाय बहा सेकेन्ड हेन्ड सुपार स्प्लेन्डार ग्लेमारफोरसो लाबोना फैगोन बियो होद आं मिथियालै हो हिन्जावसो लायगोन आं मिथिया है लाबोले बे गुबुनफोरबायदि गथ' सानै साथाम जाखांनायनि ब्लड गारना थांनायनि होद फाग्ला बोराय नोंलाय माने नोंथाङा आं मानिया लायगोन रावनि खोथा मानिनायाव गैया हाट माथा फाग्ला रायलाय लाबथोंलाय साला मा मावनो जायो जाथों होद साला गोसोखांबा लाजिनायसो मोनलायलांला बे समाव हिन्जाव लायालासिनो बाइक लानाय सासे जागौमोनदां जायासैलै बे फाग्लाखौबो सन्देहसो दंलायलांगोन र' आङो सोरबाफोरसो गोसोथोनाय गैयाथ' ओरैनोबा बिफा जोलै फिसा जाखायो
सन्डे दंखायो आंहा मलाबाफोर ज्राव लाबोनानै हिन्जाव लाबोबायलां आफा होनलायबा गैलालै बे होदोद फिसाला गावलायबाय बुरखानो थिननाया बहाबासो ब्लड खालामनाया मा बेलाय राजा सुना दे राजा मा गाबबाय थायो बिराद सिरि थानोबो रोङा आयो राजा सुना सिरिथारदो ओइ साला सिरिबो थाया माबो थाया सासे खांना लाबावनानै दिस्टार्बसो मोनलाबायबायला सिरिथा औ राजा सुना साला बिमायालाय मा होनना बुरखायोरा माथो सिरिबो थानो रोङा ललिखौ मोनजाबासो सिरि थासिगोन नामा बेलाय बायनाखै होनब्ला आं औ राजा उन्दुदो है साला एगेंसन बारग'लांबाय फाग्लियालाय न'आवलाय दंना गैयारा ना स्कुलावसो थांखो ना माखो दहायलाय हले एसामिसाव थाङा होननासो बुंहरदोंमोन माथो ना थांबायसो फाग्लियालाय दंना गैयाब्रा न'आवलाय ना बहाबासो थांखो मानसियालाय रुम सिङावसो दं नामाब्रा दा बारा रावबो गैयाबा रुम सिङावसो दोर खालामनानै हाबहैगारगोन देलां हाय माथो बेलाय लोल्लाव फायनि फिसाला गोल्लावसोलाय बिफा जेरै फिसालानि आखलाबो बेबायदिनो थारदिलै मोद्ला मोथि मा नायखुमा फैबाय थादों बेलाय आंनि फिसाजोखौसो नायखुमानो फैयाखैथ' साला हमनो हालाय लाङालां बिसोरखौ है साला मा नायखुमा फैबाय थादों नोंलाय बेयावलाय नोंसानाव सैमा थाबाय थायोना बेखौनो दंना गैया होननानै नायखुमा फैदोंमोन आं है गिलायलाङो देलां अरजाबा माथो एख' बुस्थु मोनजायानो माथो बेखौनो गियो माथो जानालाय मानसि अरग्रा नोङालाय साला सादा बिरि सिग्रेट जौ जेबो थोआ माथो नोंलाय साला नोंखौ हले जिरायनो होथारालां जाहानाव हले जिरायग्रा जेबो गैयादिलै मानो माने जोंहा दिनै हराव हौवा हिन्जाव सियार खामफ्लाय बुफायलायनाय कम्पिटिसन जादों हाय मिन्थिबाय हाय जिराय बेयावनो जिरायाबा गसं आइदै नोंथ' बेवहाय सैमा नायखुमा फैथाराखैमोनलै है साला हमनो हाबारबायसो नामाब्रा बेलाय नोंखौ हले सन्देहसो खालामलाय लांबायदिलां हामा जाम्बा बिनानावसो जायो नोंसा नोम्फाजों आंजों बिसुखि बायदि लोगोथार है साला मा बिसिगिलि बिलाय बियावसो सोमोन्दो खालामनासो गारगोन देलां है दादि जेबो नङा मिन्थिखायो आं गावहा माबा बेलेगसो सन्देह सानबाय थायो नोंगोना नोङाब्रा साला माथो सामफ्रामबो फैबाय थायो साला बियावसोलाय हमनासो मोनखाथारबाय नामाब्रा है दादि निजेरालाय बहाथो थांदों दै गांदोंमोनलां साला सोमारथारदोंसोब्रा बियो थगायगोनदां नोंखौ गैया जोंहा दिनै हराव हौवा हिन्जाव सियार बुफायलायनाय कम्पिटिसन जादोंमोन ना बेखायनो बिमाजों ल' थांदों जाबायलै दानाबा है माबालै बाबाया जोंहानिया जुमाय गोदैथार दंनो लोंनोबा थाङा मानो है नंगौना नङाब्रा गांखादोंमोनलै गांनायालाय है साला मोनलों मारगोन नामाब्रा है फै है थौग्रा नोङो दसे मेंनाय मोनदां जिरायनि आं दसे थगायाबा जानाय नंलालै है माथो गाखोबाबो जालाब्रा गोजौआवलाय गामसा गानबाथाय डिस्टार्ब मोनथारलां साला बे लोल्लाव फैयालाय न' दं गैयाब्रा है थाखागोन बियो बेहा गथ' गोरलै दंखायो बेखौनो बुरखायबाय थाखानांगौ बियो है गाहायावनो सलायलांसैलां
ओइ र' बिखारना दै गामसा ला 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 नोंहाथ' फिसा सासेल'लै आरो सासे फिसाला खांदेरबावदो ओइ दानो नांथ'वालै एसे देरग्रोबावथों मोनफैनायाथ' मोनफैबायमोन र' थगायगोनसो नामा बियो नायनि र' वा माथो बिसिगि सानैजों सिरि सिरि होख्लायगासिनोलै बिसोरो थै साला ग्रोब सन्देर फैलायबाय बियो थै बेखौनो बुंनो नालै जुमाय खावखांनाय लोगो लोगो मोदोमनो ओंखारसाङाना बेखौ है दोद जावखोना माखोब्रा लोगोखौनो अयनायनो दे खाबालाबो हर र' लासै लासै थांबाव सिखावालाय सिखावजों लोगो जाखायो जुमाय लोंग्रायालाय जुमाय लोंग्राजों लोगो जाखागोन ना है खाबालाबो हर बरिया हिटखा माथो ओइ लिरलाव भाई नोंखौ हले माबा मोनसे बाथ्रा बुंनो सानबाय दंमोनदिलां हा माथो जालायखोरा मानो मायने नोंसालाया जाहानाव सामफ्रामबो थांबाय थायोदिलै आं हले सन्देसो सानलायलांबायदिलां थै थाङो माने खाथियाव रावबो लोगो गैयैखायसो थांबाय थायो खोमालै होद थेवबोलै सेंग्राजों सिख्लाजों लोगोबानो बिदि सामफ्रामबो थांनानै लोगो जाहैयाना मलाबा आं गैयाबा रुमाव सिरि हाबनानै थायो सानैबो दे माथो खालामबावनो दारियाव जांनानै हाबा खालामना लाबाय आंनिख्रुइ फिसालानासो दारिया गोलावसिन जाबावलायबाय दासो जामबुनांलाय बायदि सानैजों मोजां मोनलायोबालाय लाबोना होफैनोसै ना मा होनो सुखे थै जाया हरा मालाय आंना फिसाजोआ फरायबावनो गोसो दंबावो नोंनो गाथे गुथे दोनाब्ला मलाबा खासि खालामनानै हरगारदोंला है दोद माथो नोंसोरलाय हेबलायनाय लामायावसो थांबाय हाब सोर दंफैयोरा माथो दावरावथार लोंनायसो ना रा हाब माथो लोंनायसो रा जालायबाय नोंसिने बे रावबो गैयैखाय जमा जाना लोंथिंनाया बे लोंथिनाय जाथिनायजों दिन थानायसै सोर औ जाबाय दानाबा खम जावसिगोनलै बियो बुजिया सोमजिया मानसियाबो बोरदोनसो बे दारि रजायावनो हाबा जानानै लानाय साला रांख्रेब रुंख्रेब लोलाव लुसि बुगाव बुसि जालांजोबखानाय रा नोंसोरलाय है आफायाबो माबा फैग्रोमोना ज्राव बखिलायबायलै मा बखिले दासो मोननाय मालायना ह नै बिहामजो मोजाङा बिहावखौ नुग्रा मोना खुलुमलायखानाय मालाय नोंसिनालाय मा मालाबा अबा थांनाय मालाबा न'आव थांब्रबनाय मालाबा आलासि जाहैनाय थाला खुन्थि खुनला हाबा जानानै लानाय दासो मोननाय रा नोंसोरो जामब्रानानै लानाय रा राजा फिसाया गाबलायबायलै आंना हा बिमायालाय बहाथो थांनाय गैया बेंगावल' नोंसोर थांदों हा लाफैनाय रा दसे बामना बुरखायनाय थां लानाय माम्बार लाफैनाय रा बे गाबबाय थानायखौ नुनानै लोंबाय थाखानाय रा बे मानसिया है नोंनो दसे बामना बुरखाय थां आंना लोंनायानो जोबाखै नै
दासो मोननाय साला उन्दै समाव गथ'खांना लाना लाजिनाय नों बामनो दासो मोननाय होद आद्रि आबौ प्ले आबौ गाबले गाबनालै आबौ गाबना हामले आबौ हामले आबौ हामले आंनिनो मोखां लाखानायरा नोंलाय गुफुर गावदांदां खालै नोङो आबौ दे गाबना आबौ सना बिदिनोसै आरो बोराय बुरै थाबाथाय जावख्रेब जुख्रेबानो बाराद्राय बेखायनो आंबा जुदा जाखाबायलै हारसिं एस्रानो माथो होनबावनो रायजानाबाबो खोनासंना थानांसिगोन जाना खिन्थु आफाया बिदि नङालै एकदम हाथायाव थांबाथाय बिहामजोनो ब्लाउस दख'ना रसगल्ला एकदम बायदि बायदि लाबोथारो बायना होलायनाङा आङो एकदम बिहामजोखौनो मार अनखायो बियो होद नोंखायना नोंगौब्रा मालाबा बिहामजोखौनो ज्रावनो गदै लाजाबासो हाय जायालै नोंसोरजोंबो